खुलुमबाय स्टुडियाव आं किलिकां ब्रह्म सामथाइबारिनिफ्राय गेलेफु थांनाय 127C NH लामाखौ लुफामफिननो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गोलाव सम बायफ्लेनानै थानाय भारत भुटान फोनांजाब चिरांनि सामथाइबारिनिफ्राय गेलेफु थांनाय 127C NH माहारियारि राजा लामाया मावफुंजानायनि लामायाव गोलाव सम बे लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा गोबां रायजो राजा एबा दावबायारिफ्रा हान्था मेलायाव भुगिनांनो गोनां जादोंमोन। नाथाय बे समाव रायजो राजानि भुगिनांनाया एसेब्लाबो रेहाय मोननायनि लामायाव। नंगौ, चिरां जिल्ला सामथाइबारिनिफ्राय गेलेफु थांनाय 127C NH लामाखौ लुफामफिननो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों MP रोनगोरा नार्जारिया। मख'नो गोनांदि दिनैनि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि MP जयन्त बसुमतारी आरो 3 नं सिडली बियाबनि MLA निर्मल ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। चिरां ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे जोंनि BTCनिनो मोनसे गोजोनथाव खौरां जागोन जे जोंनि चिरांनि सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जे मोनसे राजा लामा 127C बेखौ भारतमालानि गेजेरजों लुफुंनायनि जे हाबाफारि बेनि जे खामानि बेनि सिगां जे रिपेयारिंनि खामानि बेखौ दिनै मावनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय, सेंसनबो जाबाय, खामानियाबो आराम्भ जाबाय आरो बिनि उनावनो बे लामाखौ भारतमालानि गेजेरजों गेलेमफुसिम लुफुंनाय जागोन। सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम बेनि हाबाफारियाबो सेंसन फाइनाल स्टेजाव फैबाय, बे जाफुंसारसिम। बे लामानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थांलाय फैलायनि जि उसुबिदा बेयो जोबसिगोन आरो बेयो मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लामा जिहेतु भुटानजों जोंहा सोमोन्दो दङ, बेवहाय जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय जथेस्थ' जों खाबु दङ आरो मोनसे गोनां बाथ्राया जाबाय मा गेलेमफुआव मोनसे मेगा सिटि जानो थांगासिनो दङ, माइन्डफुल सिटि जायखौ बुंदों। बेयो इन्टारनेसनेल मोनसे बिजनेस सेन्टार जागोन बेवहाय। जिहेतु जोंहा एडजासेन्ट चिराङा भुटानजों सोमोन्दो एडजासेन्ट दङ, बेवहाय खामानि मावनाय जथेस्थ' जोंहा खाबु दङ आरो गोजोनथाव बाथ्रा बेबोबाव जे रेल लामाबो जानो थांगासिनो दं। जे बेवहाय गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट गेलेमफुसिम मोनसे ट्रेनबो सोलिगोन आरो क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम जि रेल लामा बेनि सार्भे कमप्लिट जाजोब्बाय, बेबो जानो थांगासिनो दङ। फारफ्रोमबो बिथिंथिं जे रेल आरो रड बेनि जि मोनसे कानेक्टिभिटि बे बिराद मोजाङै सोलिबाय आरो बे जाफुंसारसिगोन आरो बे जाफुंनाय लोगो लोगोनो एन्टायार जोंनि बे रुनिकाटा ओनसोल, दादगारि ओनसोल बेयो मोनसे जौगासार मोनसे ओनसोल हिसाबै बियो नुजानो थांगासिनो दङ। चिरां जिल्ला हिसाबै बेफोरखौ नायोबा मोनसे बिग एचिभमेन्ट हिसाबै जानो थांगासिनो दं आरो बेफोरखौ लानानै ओनसोलनि जिखिनि लाइमोनफ्रा माबायदि खामानि मावनांगौ दं? दा आङो बेखौ खावलायगोन जे जोंनि गेजेराव दा सान्थि फैबाय, 2020 मायथाइनि जे एकर्ड बेनि गेजेरजों सान्थि फैबाय, जों दा खामानि मावनो बयबो गोसो जाबाय। सरकाराबो खोब मोजां, भारत सरकार, आसाम सरकार, BTC सरकार जोङो ज' खामानि मावगासिनो दङ। दिनै लामा सामा जागासिनो दङ, गासैबो बिथिङाव जौगागासिनो दङ। दा आङो जोंनि गुबैयै आरो नैबे चिरांनि रायजो राजा जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जे जोङो गावखौनो खामानि गोरों खालामनानै जोङो लानांसिगोन। स्किल डेभेलपमेन्टआव गावखौनो गाव जोङो स्किल खालामनानै लानांसिगोन। दा मोनसे प्रजेक्ट जानाय लोगो लोगो बेवहाय स्किल माने लेबार नांगौ, आनस्किल लेबार नांगौ, सेमि स्किल लेबार नांगौ। बेखौ गावखौनो गाव जग्य खालामनानै लानो थाखाय जोंनि सेंग्राफ्रा आवगायबोनांगोन। ओंखायनो ITI पासनि दरखार दङ, इन्जिनियारिं पासनि दरखार दङ। बे बिथिंजों जोङो खामानिखौ जोङो सोलोंनानै लानांगोन आरो फैबाय थानाय समावहाय माइन्डफुल सिटियाव गोबां खामानि मावनो थाखाय जों खाबु दङ। बेनि थाखायनो आङो जोंनि चिरांनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जे दस्रा गोनो गोथो जेबो जानो नाङा, गोसोखौ जों फ्रास्ट्रेसनबो जानो नाङा। दिनै ITI दङ, ITIफ्राव एडमिसन लानांगौ। जाय नोङो बेवहाय नोङो प्लाम्बारानो जा, इलेक्ट्रिसियानानो जा, फिटारानो जा, बिनि गेजेरजों जोङो जथेस्थ' खामानि मोननायनि स्कपा दङ आरो बेफोरबायदि खामानि मावनो थाखायथ' एखेबारे सोरबा माने इन्जिनियारनि दरखार नाङा। गतिके फिसा फिसा जि टेकनिकेल मेटार दं बेखौ मावनो थाखाय जों ट्रेनिंसो लानांगौ दं। दा जोङो BTC सरकारनिफ्रायबो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे ट्रेनिं होनायनि बेबस्था बेवहाय जोङो सानबाय थानाय जादों आरो बे अलरेडि जागोन। बे फारसे जुदि जों थाङोबा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय मुलाम्फा जागोन। बे लामाया गासै 40 किल'मिटार। जोंहा नेसनेल हाइवे 27C बिनिफ्राय कानेक्सन जागोन जोंहा सामथाइबारियाव
बेनिफ्राय जोंनि इन्डिया पार्ट दादगिरिसिम थांगोन आरो ओरै भुटान गेलेफुखौबो कानेक्सन जागोन बियो। बेयो जाहैबाय 127C बे लामा। दा बेनिनो 25 किल'मिटार रिपेयारिं मोनसे सेंसन जादों। बे जाहैबाय एमाउन्टआ फ्राय 16 crore। दा बे नैबे लामाया जोबोद इम्परटेन्ट लामा बियो, मानोना भुटानाबो माइन्डफुल सिटि खालामनो थांगासिनो दं गेलेफुखौ। आरो जोंनोहाबो भारत हिसाबै बा आसाम हिसाबै बड'लेण्ड हिसाबै बियो माने सिकिउरिटि ग्राउन्डआवनो होन बा जोंनि सा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानाय बा हान्था मेलानि खोथाखौनो होन, बे लामाया जोबोद गुरुत्त गोनां। बेखायनो आङो देरहानानै थांखांनाय लोगो लोगोनो बे लामाखौ थाबैनो रिपेयारिं नांग्रोगौ, बिनि थाखाय सेंसन हरनांगौ। आरो बेयाव मोनसे प्रजेक्ट बे सोलिगासिनो दङ, खामानि माने अफिसियेल खामानिया सोलिगासिनो दं। जास्ट दा फाइनान्सियेल सेंसनसिम बे थाबथानानै दंहैयो। दा बेनिखायनो बे जाहैबाय जोंहा लामाखौ 10 मिटार फुवारनांगौ आरो बे भारत मालानि सिङाव जागोन। दा जोंना अफिसार्सफ्रा थांनाय बोसोरनै सिगांनिफ्राय बेखौ नाजाबाय थादोंमोन, नाथाय माबा नङा माबा खारनाव बे थाबथाबाय थादों। आरो लामाखौ फुवारनांगौ, फरेस्ट ओनसोलजों थाङो, फरेस्ट क्लियारेन्स मोना माबा मोना जाबाय थादोंमोन। नाथाय आं फैखांनायनि उनाव बे फरेस्ट क्लियारेन्सआबो गासिबो जाजोब्बाय। दा फाइनान्सियेल सेंसनसिम सहैनानै दं बे। दा नैबे 31 जानुवारिनिफ्राय जोंहा सेसना जागायगोन। बे दिल्लीयाव थांनानै निस्सय बेखौ जिथु दा रिपेयारिंआ सोलिगासिनोखा, खालमासिनिफ्राय मेन वार्कखौ जाहाथे जों दांनो हायो। माने नैबे डिसेम्बर, थारमाने नैबे 25नि लास्ट पार्टनिफ्रायनो जाहाथे जों बेखौ दांहैनो हायो। मेन वार्कखौ निस्सय नाजानाय जागोन। चिरां जिल्ला हिसाबै जिखिनि बेफोर गिदिर जिखिनि प्रजेक्ट नायोबा मोनसे मोजां सुबिदा जानो थांगासिनो। दा चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्लानि थागिबिफोरखौ बै मोजां जिखिनि गिदिर प्रजेक्टआव सुबिदा लानो थाखाय माबायदि खामानि मावनांगौ होननो सानो एबा मा बुंनो सानो? बेखौनो आं मोनसे जिनिसखौ दाजाबदेरबावगोन जे जोंहा रेल कानेक्सन क'क्राझार स्टेसननिफ्राय जागायनानै जोंहा भुटानसिम गेलेफुसिम मोनसे भारत सरकारा थांखि लानानै दङ जे रेल सोलिगोन, बेजों रेल कानेक्टिभिटि। दा जोंहा रडवेज दंखासै, रेलजोंबो जों हान्था मेला खालामनो हानाय, मुवा बेसाद रोगानो हानाय सुबिदाया फैगासिनो दं। आरो बेबो फाइनाल स्टेजाव सहैनानै दं। नै दाखालि 25 अक्ट'आव माबा सिलिगुरियाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि मोनसे मिटिं जादोंमोन। आरो बे नर्थ इस्टआव थानाय जिथु एमपिफोर दङ, बियो एमपिफ्राबो बेयाव बाहागो लानो मोनदोंमोन। आंबो बेयाव थांनानै बे बाथ्राखौ माने आरो जर होनानै बुंबावदों जे थाबैनो बेखौ खालामनांगौ। दा रेल कानेक्टिभिटियाबो बे जोंहा जानो थांगासिनो दं। चिरां जिल्लानि थाखाय बेबो मोनसे मोजां खौरां। गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा सापागुरिनिफ्राय लानानै मालिभिटासिम आसाम माला सोलिगासिनो दं। आरो बे आसाम मालाया जोंहा मालिभिटानिफ्राय नैबे 127C जोंनि बे सामथाइबारि गेलेफु जिखिनि रड, भारतमाला रड जागोन, बेजों बे कानेक्ट जाबावगोन। जोंहा बिमा दैखौ लानानै लांखार दै, बेयो दालां जागोन गोलावैनो, बे कानेक्टिभिटिया जागोन। आरो बे कानेक्टिभिटिया जानाय लोगो लोगोनो जों चिरां जिल्लायाव सारिगिदिं जोङो हान्था मेला खालामनो हानाय मोनसे सुबिदा फैसिगोन। आरो जेब्ला लामा सामाफ्रा मोजां जायो अब्ला जौगानायाबो निस्सय फैयो। बेनिखायनो चिरां जिल्लानि थाखाय खोब नैबे बोसोरनैनि गेजेराव जोंनि जि कानेक्टिभिटि, बे कानेक्टिभिटिया जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। जोंनि लाइमोनफ्रा जों नुयो जे उद्योग बा दारिमिन गैयैनि जाहोनाव गोबां जायगाफ्राव खामानि मावहैयो। दा बेफोरनि थाखाय मिरु सरकारा बिटिआर ओनसोलनि थाखाय माबाफोर खामानि मावनो थिरांथा लादों? निस्सय मिरु सरकारनिफ्राय जेबो बादा गैया, जोंहा बिनानै लाबोनांगौल'। आरो जों अलरेडि बेखौ मेमरेन्डाम होनानै दङ। बेखौ अलरेडि आङो माने एमपि जानानै थांनाय लोगो लोगोनो गुबैयै जोंहा बेयाव ITI फोरनि जोबोद गोनां जादों जोंहा। मानोना दिनै भुटाना माइन्डफुल सिटि जानो थांनाय लोगो लोगोनो बेयाव हाजार नोङो स्किल, सेमि स्किल, आनस्किल लेबारफोरनि निस्सय गोनां जागोन। आरो बिथांमोननि पार्टनिफ्राय भुटान फ्रेन्डशिप एस'सियेसन जा दङ, बिनि सेक्रेटारि बिथाङा जोंखौ खावलायदों जे बिथांमोना माने लेबार लायोब्ला बेंगलनिफ्राय, इउपिनिफ्राय, बिहारनिफ्राय बा आसामनि बायजो माने रायजोफोरनिफ्राय लाबोनांगौ जायो। बिथांमोना खावलायदों जिहेथु जोङो बेयाव जोंनि बर'फोरजोंनो बाउन्डारि शेयार खालामो, इमिडियेट जोंहा नुसुंसे होननानै बुङोबा बर'फ्रानो बेयाव। बेनिखायनो नैबे चिरां जिल्लानि बा बर'फोरनि गेजेरनिफ्राय बा बेयाव थानाय थागिबि मानसिफोरनिफ्राय
बे स्किल सेमि स्किल आरो आनस्किल लेबारफोरखौ जुदि जों मोनलाङो जोंहा साबसिन सोमोन्दोबो जागोन आरो नैबे ओनसोलनि जोंनि खामानि गैजायै लाइमोनफोराबो मोनसे एंगेज जानो हानाय मोनसे थासारि फैगोन जायजों मोननैबो हादोरनि सोमोन्दोआबो मोजां जागोन आरो जोंहा रांखान्थि भाबै गावनि आथिङाव गसंनो हानाय मोनसे लामा मोनगोन बे बाथ्राखौ खावलायदों बेनिखायनो जोङो नायबाय थादों जे बेयाव बोरै ITI फोर लाबोनो हायो बा बिदिनो स्किल खालामनो हानाय मा राहाफोर लाब्ला जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बे स्किल बा सेमि स्किलजों खालामनो हायो बिदिजों बोरै बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोङो बबावबा नों गुजरातआव थांनाय सोरबा नोङो बेंगालराव थांनाय जेराव एसे फैसाजोंनो जोबोद लेबार खालामनाङो जोङो खस्थ'खौ खमायनानै रांखौ बोरै बांसिन आरजिनो हानाय बे लामाखौ लाबोनाय बेनिखायनो नाजानाय जादों।